Agaiman masta बानायबाय दं गारदावलायनोसै एसे गरमनि मस्ला बानायबाय गारदावनायनि थाखाय भुजिया दावदै दारू पीने के लिए अंडा भुजिया कर दिया पहले 5 minutes later. Agaiman मोनानि सिला लायबाय दावदैसो भुजिया खालामदो दै फाग्ला गारदावलायनोसै साराय लाखादो A few moments later. नै आगैमोन देनजार लामा ओंखारदो अखाफोराव खैथाबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सिगाङाव दंबावो ना मायबा नुहुरला अखाफोराव देनजार लामा रखम ओंखारदो ओरैनो मोनबा ओंखारखाना दं ओइ सयथा लास्टनिजो मोजां सिनायख'वाखै देनजार लामा ओंखारदो नै अखाफोराव लोगोफोर नै देनजार ओंखारदो लामायानो खैथाबा दखर दखर ओंखारलांदो सिगां खिजाब दं लास्टखि दंबावो ना माबा आन्दो जादो तागैमोन